गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय। लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन होननानै आङो मिजिंथिबाय। आरो बेजों लोगोसेयैनो आसा खालामो जे सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंब्ला अनसायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिंथिबाय। दा गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ जोबजासिम नायखांनायनि उनाव मा मोन्दांथि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरगोन होननानै। दा भिडिअनि थांखियानो जाहैबाय जे BTC आरो BTR बर'नि गेजेराव बे मोननै एग्रिमेन्टआ जोबोद गोसो होथावना एबा गोसो नांथावना जानानै फैदों। दा गोबांथार दैदेनगिरिफोरानो बुंदों जे BTC एग्रिमेन्टआ साबसिनमोन, BTC एकर्डआ साबसिनमोन BTR एकर्डनिफ्राय। नाथाय जायफोर दिनैनि सरकाराव दङ बिथांमोना बुंदों जे BTC एकर्डनिफ्राय BTR एग्रिमेन्टआ जोबोद मोजांसिन। BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों सारा BTC ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन खौसेथि फैबाय आरो गोबांथार रायजो राजाफ्रानो बे एकर्डनि सायाव गोजोननाय दं होननानै। नाथाय गोबांथार इन्टेलेक्चुयेल, गोबांथार जायफोरनाखि बिथांमोना साननो हनो रोंगौ, जायफोर बिथांमोनहानाखि काउन्सिलनि खोथा आरो एसेम्ब्लिनि खोथा, पार्लियामेन्टनि खोथा बेफोरबादिखौ मिन्थिगौ, बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला BTC आरो BTR बे मोननै एकर्डनि गेजेराव गोबां फारागथि दं। दा बेफोरनिनो माखासे भिडिअ ओंखारदों, जायफोर भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना एसेबाबो हमनो हागोन जे BTC आरो BTRनि गेजेराव मा फारागथि दं। दा बेनो गोबाङानो मिन्थिगौ, खिन्थु आंनि हमदांनायाव, आंनि थौले मेलेमजों आं जेखौ मोनदांदों जे आथिखालनि जिहेतु BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों नंगौ बर'नि गेजेराव गोजोना फैदों, नाथाय गासैबो बर' रायजो राजाफ्रा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों गोजोनखौ मोनाखै आरो मोननायबो नङा। मानोना BTR एग्रिमेन्टखौ आंनि मोनदांथियाव पलिटिकेलि बर' हारिखौ खाख्रबनानै दोननोसो बानायनाय जादों। BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों जोंनिनो बिदा फंबाय, बिब' बिनानाव NDFB बिथांमोनहा उदां अख्राङाव फैनो हादों, न'खराव फैनो हादों, नाथाय गासैबो फैनो हायाखै। जायफोर NDFB बिथांमोना सरकारजों गोरोबनानै मोजांबाबो गाज्रिबाबो गोसो सिङाव गावनि दुखु दाहाखौ बा गावनि हांमा हांसाखौ दोनखुमानानै एबा गावनि गुबै थांखिखौ लाखुमानानै सरकारजों जायफोर गोरोबनानै थादों बे बिथांमोना दा गोजोनै दं। नाथाय अब्लाबो बिथांमोननि गोसो सिङाव मोनसे दुखुआ दं जे जोङो BTRनि थाखाय नाङाखैमोन, जे आलादा रायजो बड'लेण्डनि थाखायसो जोङो आखायाव हाथियार लानानै दावहा नांदोंमोन होननानै गोबांथार बारग' NDFB बिथांमोनहा दा गोसो सिङाव दं, नाथाय खुगाजों बुंनो हायाखै। मानो बुंनो हायाखै? मानोना जोंनिया आसामनि जिहेतु स्टेट गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआव जाय बिथांमोना दा सरकार सालायगासिनो दं, बिथांमोना बर' हारिफोरखौ ओरैबायदि खाख्रबनानै दोनबाय जे राजनितिकजों जाहाथे माने आरोबाव फिन बड'लेण्ड रायजोनि डिमान्ड खालामनो हाया। दा जोंखौ बोफ्लेना होबाय, सोरबाखौ BPF खालामबाय, सोरखौबा UPPL खालामबाय, सोरखौबा NDFBफोरनि गेजेरावनो सोरखौबा UPPL जों लांबाय, सोरखौबा BPF जों दोनबाय। जायफ्रा BTR एग्रिमेन्टआव गोजोननाय मोनबाय बिथांमोना ओरैहाय सरकारजों थाबाय, नाथाय जायफोरा गोजोननाय मोनाखै बिथांमोना ओरै BPF जों थाबाय। दा बेनो आरोखि जोंनि बर' हारिखौ गावस्रा होनानै लेथेर फिथेर खालामनानै जोंनि गुबै थांखिसिम सौहैनायखौ फेलें खालामनायनि थांखिया बेनो। सोरखौबा थाइसे थाइनै रां होनानै माने गावसिनि सिङाव दोनबाय, माबा मोनसे बुंनो गोसो दङब्लाबो बा बुंनांगौ दङमोनब्लाबो बुंनो हायै खालामनानै दोनबाय। दा बेफोरनो आरो। दा आं गोबांथार बुंनो सानाखिसै, नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ दं, बे भिडिअखौ नायोब्लानो नोंथांमोना एसेब्लाबो हमनो हागोन जे BTC आरो BTRनि गेजेराव मा फारागथि दं। जे BTCआ सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय काउन्सिल, नाथाय BTR सुक्तिया 4 बोसोर जालांबाय। बे 4 बोसोर जानायनि उनाव दिनैसिमबो पार्लियामेन्टआव मोनसे पास जायाखै। जि समाव BTC सुक्ति जादोंमोन बे समाव जोंहा
BPF हिसाबै MP गैयामोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सानै हयै ओरैबायदि सुक्तिखौ खालामखादों बिथांनि खालामनाय जि BTC सुक्तिखौ रावबो भारतनि मिनिस्टार भारतनि MPफोर राज्य सभानि MP लक सभानि MP स्टेट आसाम स्टेटनि जेसेबांखिनि केबिनेट मन्त्रि दङ जि सरकाराव थानाय जेसेबांखिनि स्टेक हल्डार्सफोर दङ रावबो डिनाय खालामनो हायाखै नाथाय बिथांमोना बुंनानै लायो BTC सुक्तिया गाज्रि होननानै नाथाय BTC सुक्तिया अजस्र मोजां सुक्ति जानायनि 7 दाननि उनावनो मोनसे पार्लियामेन्टआव पास जानाय मोनसे काउन्सिल आरो दा BTR खौ बुंनो थाङोब्ला बिथांमोनाथ' सासे MP दङ राज्य सभायाव जेराव बिथाङा नैबे BTR सुक्तिखौ आखरे आखर पालन खालामनायनि मोनसे भइसखौ बिथाङा दैखांनो हायो नाथाय जोङो ससियेल मिडियाफ्राव बिथांनि जे BTR सुक्तिया इमप्लिमेन्ट जानांगौ बेनि सायाव जों जेबो बुंनायखौ नुनो मोनाखै सासे राज्य सभायाव MP दैथायहरनो हालायलायबाय जेब्ला बे गभर्नमेन्टआ नाथाय बै BTR सुक्तिखौ पार्लियामेन्टआव पास खालामनायनि खोथाखौ मानो बुंनो हायासै फालाय दा बेयाव एसे डाउट दङ ना BTR सुक्तिखौ मोनसे ब्लाइन्डलि सुक्ति खालामनाय नामा बे सुक्तिया दा दाख्लैसो 10टा कलेजखौ आं सिगाङावबो बुंखाबाय जे 10टा कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय होननानै डिक्लेयार होबाय बिथांमोना नाथाय जेबो आसाम स्टेटनिफ्राय लिरनानै हरबाय जे बे कुनु प्रकारै बियो प्रभिन्सियेलाइज जाया होननानै दा बिथांमोना मा अबस्थायाव दङ बेखौथ' आं बुंनो थांला जानांगौ गोसोआव जोबोद दुखु माने हांमाफ्रा थाबाय बिथांमोननियाव जे दा बैफोर BTR सुक्तिनि जिमानखिनि जानांगौमोन आखरे आखर 10% आं जानाय नुवाखै इनि बर्मा बायदियाव UN ब्रह्म बिथांनि नामाव जे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि मोनसे गायसननायनि मोनसे एजेन्डा दंमोन सुक्तियाव लिरनाय दंमोन नाथाय बे जेबो माने मावफुंजायासै दिनैसिमबो मोनसे रिबन हानायनि मोनसे खुन्थिया गायसंनायनि जेबो मावफारिया जों नुनो मोनासै नाथाय BTC सुक्तियाव जोंना हाग्रामा महिलारि सारनि जि सुक्ति खालामनाय BTC सुक्तियाव ओरैबायदि दंमोन जे CIT गायसननांगौ बे CIT-आबो गायसनजाबाय भारतनिनो डिपुटि प्राइम मिनिस्टार LK आडवाणी बिथाङा फैनानै बे खुन्थियाखौहाय गायसनलांबाय आरो दिनै गोबां फरायसाफ्रा बेनिफ्राय स्टाडि लागासिनो आं बेखौसो कुइसन खालामनो लुबैदों प्रमद बर' बिथां लुनाय माबा ओरैबायदि मोनसे इनस्टिट्यूटनि आङो नाम मिन्थिनो लुगैदों जेराव जोंनि माखासे लाइमोनफ्रा फरायनो हायो देखायनो हागोन नामा दा बिथांमोना क्रेडिट लायो क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल बेखौहाय गावसोरो लाबोनायनाय नाथाय बेयो गोदो BPF सरकारनि समावनो जाखानाय दा BTC सुक्ति आरो BTR सुक्तिनि गेजेराव गोबां फाराग दं जोंना सुक्ति हिसाबै BTC सुक्तियानो साबसिनमोन आरो बे BTC सुक्तिनि दारै जोङो 6 शिड्युलखौ मोननो हादों आरो बे BTC सुक्तिनि दारै जोङो जोंनि बर' रावखौ 8 शिड्युलनि मोनसे लेंगुवेज हिसाबै जोङो थिसनथाइ मोननो हादों आरो जोङो APSC UPSC बायदियाव दिनै जों अपसनेल साबजेक्ट हिसाबै जों गनायथिनाय मोननो हादों जोङो दिनै PhD खौबो जोङो बर' आयदायावनो जों खालामनो हादों दा BTC सुक्ति जुदि सिगांग्रो जायामोनब्ला जोंनि हारिया गोबां खैफोद दंसैमोन नाथाय BTC सुक्ति जानायनि उनाव गोबां बर'फ्रा बासायजानायखौ मोननो हादों नाथाय BTR सुक्ति जानायनि उनाव मा जाहैखो गासिबोमोन नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय जे सरकार गोदो मा खालामोमोन जों स्टेटआवसो एलायन्सखौ खालामोमोन जोङो 40टा समस्तियाव 40टायावबो जोङो स्टेटआव जाय गभर्नमेन्टजों जाय पलिटिकेल पार्टिजों एलायन्स खालामोन बिथांमोनखौ जों गेलेनो चान्सखौनो होआमोन जोंना BTC आव 12टा एसेम्बलि सिट दङ नाथाय जोङो एसे किं मेकार BPF पार्टिया जों दिसपुराव जिरायोमोन मादि जों 12टा समस्तियाव जोङो 12 जन BPF नि MLA हिसाबै जों फसङोमोन आरो 3 एकदम मिनिमाम 3 जोङो मन्त्रि मोननो हायोमोन नाथाय आथिखालनि BTR सुक्तिनि गेजेरजों जानाय जायफोर MLA सुक्तिनि उनाव जानाय जायफोर MLA बिथांमोनना मा होनो सासेल' मन्त्रि होमबा नाय बेसेबां डाउनाव फैखो गोदोनि BTC नि हालोद दानि BTC नि हालोद नायोब्ला जोबोद दुखुनांथाव